बिपिएफ एबा हाग्रामा महिलारि बिथांमोनहा माब्लाथो मा बुङाखै थांनाय बोसोरथामाव गाबोन बिथांमोननि बिपिएफनि सरकार फैगोननो काउन्सिलाव समफोर फैगोननो थामजि फैगोननो बे बाथ्राखौनो बुङै बुङै दिनै बोसोरथाम बारहोबोबाय आरो दिनै केन्डिडेट होबाय नालाय बिजाथि होबाय नालाय गावसिनि मददगिरिफोरनि गोसोखौ बायहोनायाथ' थिग नङा बेनिखायनो थार बाथ्राखौ बिथांमोना बुंनो साहस खालामाखै जे दिनैहाय आफा थालानि हा गोमानाय बायदि अबस्था जानानै दं बिथांमोना मानोना गोबां जायगायाव बिपिएफनिफ्राय दिनै इउपिपिएलआव आखाइ हमफैनाय बा लोगो लाफैनाय बे हाबाफारिफ्रा जागासिनो दङ चिरां जिल्लायाव नोंथांमोना नुबाय जे थांनाय समाव मन्थ्रि जालांनाय बिपिएफनि लोगो आफादगिरि डिपुटि चिफ जालांनाय मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै इउपिपिएल दलाव हाबफैबाय आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो दिनै चिरां जिल्लायाव बिपिएफ हिसाबै दिनै लांदां जाबाय होनबाबो बुंद्रायनाय जाया। दा बे बेलायाव बोरैहाय माबोरै देरहागोन 100% बोरै जागोन बे बाथ्राखौसो दिनै साननो गोनां ओंखायनो बिथांमोना मा बुङा बेजों खोथा गैया मथा मथि जोङो 70% टटेल भटनिफ्राय जे जों मोनगोन कास्टिंनिफ्राय जे जों मोनगोन बेखौ रोखा आरो 70% मोनखांनायनि उनाव सोरनिबा देरहानाया बोरै जायो बे अंखखौसो आं मिथियाखै। जों दिनैनि थारिखआव बुंनो हायो जे फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जानो गोनां बिसायख'थियाव जोङो टटेल भटनि बा कास्टिंनि जोङो 70% एबा 70% जों मोनगोन आरो 70% मोनखांनायनि उनाव बेयाव आरो सोरबा राजखान्थि दोलोआ माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन आं बेखौ नुहुराखै। क'क्राझार नोगोरमानि गेजेराव नामघर मोनसे दं होननानै मिथिबाय थादोंमोन खिन्थु आङो फैफेरनाय जायाखैमोन आरो नै दाखालि मैया सानसे जाबाय दाखालि आसामनि मन्थ्रि जोंहा क'क्राझार लक सभानि बिजेपिनिफ्राय प्रभारि रन्जित दास बिथाङा बे जायगायावनो मिटिं खालामफैदोंमोन ओइदिन फैनायनि खोथामोन नाथाय गुबुन मोनसे प्रग्रामनि थाखाय आं फैनो हायाखैमोन आरो बेखौ लानानै नामघरनि दैदेनगिरिफ्रा फैजानो लुबैनाय बिथांमोनहा फोरमायदों आरो आं बेक्तिगत भाबैबो फैनो थाखाय मोनसे नाजाबाय थादोंमोन दिनै बे फुङाव आङो फैनानै जोबोद मोजां मोनदों जे दिनैहाय नामघराव भगबान श्री कृष्णखौ फुजिनाय जायो आरो श्री कृष्णआ अबतारि होननानै शास्त्रआ बुंदों गासै मोन 10 खेब बिथाङा अबतार लाबाय होनदों आरो बे खेबफ्रोमबो अबतार लानायाव बुहुमनिफ्राय दानब दैसोखौ फोजोबस्रांनानै जेब्लाबो धोरोम एबा सैथोखौ गायसननानै गालांदों होननानै मिथिगौ दा बेखायनो दिनै बे नामघराव फैनानै भगबाननि खाथियाव इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जेन' जों बयनिबो सुबुं माहारिजों लोगोसे गासैनिबो गोसोआव गोजोननाय फैयो बुहुमाव गोजोननाय अनलायनाया फैयो लोगोसेयैनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे मोजां मोनसे फिथाइ थायनो हायो बे खार'नावबो आङो बेयाव नुजाफैदों। गुबुन गुबुन ओनसोलफोराव रायजो राजानि गेजेराव हाबनाया बेसेबांखिनि आवगायनानै दं बेसेबांखिनि जाफुंसारदों? बिजाथि सायख'जाखांनायनि उनाव आङो थांनाय मार्च दाननि 22 अक्ट'निफ्राय क'क्राझार समस्तिनि गासैबो जायगा होनजायो गैयाब्लाबो दिनैहाय 120 थासो जायगायाव आङो दावबायबाय बा बेरायहैबाय आरो बेयाव जोंनि दोलोनि बिबानगिरिफोर जोंनि दोलोनि मावगिरिफोर लोगोसेनो NDA-नि बिबानगिरि एबा कार्यकर्ताफोरजों आरो जोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरजों लोगो हमलायनाय जादों आरो बेयाव सिनायज्लायनाय गुबैयै सिनायज्लायनाय हाबाफारि जोङो खालामनाय जादों आरो बेयाव नुदों जे रायजो राजाफ्रा गोसो जानानै गावसोरनो लोब लोबै बाहागो लाफैदों बे बिथिंखौ नोजोर होनानै दिनैनि थारिखआव जों रोखायै बुंनो हायो जे लकसभा बिसायख'थियाव दिनै NDA हिसाबै आं दङ आरो NDA-जों फेर मारिनो हानाय गुबुन मोनसे राजखान्थि हान्जा आं नुवाखै। कंग्रेस BPF बिसोर जेबो गोहोम खोलैनो हानाय नङा? आं ओरैहाय बुंनो नागिरदों जे दिनै NDA हिसाबै भारत सरकार आसाम सरकार आरो BTR सरकारा जिबादि रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय हाबाफारिफोर लादों बिथांखिफोर मावफुंदों बे मावफुंनाया रायजो राजा जायफ्रा मोननांगौ बे जोबथा एकदम लास्ट सासे सुबुंनिसिमबो दिनै सौहैबाय आरो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों बे सोरखारनि फारसे गावसिनि फोथायनायखौ लाखिदों गावसिनि मदद होनायखौ बिथांमोनहा बुंफोरनानै लादों बेखायनो जों दिनैनि थारिखआव बुंनो हायो जे फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जानो गोनां बिसायख'थियाव जोङो टटेल भटनि बा कास्टिंनि जोङो 70% एबा 70% जों मोनगोन आरो 70% मोनखांनायनि उनाव बेयाव आरो सोरबा राजखान्थि दोलोआ माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन आं बेखौ नुहुराखै। BPF-आ बुंबाय थादों देरहानाया 100% रोखा जाबाय होननानै
BPF एबा हाग्रामा महिलारि बिथांमोनहा माब्लाथो मा बुङाखै। थांनाय बोसोरथामाव गाबोन बिथांमोननि BPFनि सरखार फैगोननो काउन्सिलाव, समफोर फैगोननो, थामले फैगोननो, बे बाथ्राखौनो बुङै बुङै दिनै बोसोरथाम बारहोबोबाय। आरो दिनै केन्डिडेट होबाय नालाय, बिजाथि होबाय नालाय, गावसिनि मददगिरिफोरनि गोसोखौ बायहोनायाथ' थिग नङा। बेखायनो थार बाथ्राखौ बिथांमोनहा बुंनो साहस खालामाखै जे दिनैहाय आफाथालानि हा गोमानाय बायदि अबस्था जानानै दं बिथांमोनहा। मानोना गोबां जायगायाव BPFनिफ्राय दिनै UPPLआव आखाइ हमफैनाय बा लोगो लाफैनाय बे हाबाफारिफ्रा जागासिनो दङ। चिरां जिल्लायाव नोंथांमोना नुबाय जे थांनाय समाव मन्थ्रि जालांनाय BPFनि लोगो आफादगिरि डिपुटि चिफ जालांनाय मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै UPPL दलाव हाबफैबाय। आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो दिनै चिरां जिल्लायाव BPF हिसाबै दिनै लांदां जाबाय होनब्लाबो बुंद्रायनाय जाया। दा बे बेलायाव बोरैहाय माबोरै देरहागोन, 100% बोरै जागोन, बे बाथ्राखौसो दिनै साननो गोनां। ओंखायनो बिथांमोना मा बुङो मा बुङा बेजों खोथा गैया। मथा-मथि जोङो 70% टटेल भटनिफ्राय जे जों मोनगोन, कास्टिंनिफ्राय जे जों मोनगोन बेथ' रोखा। आरो 70% मोनखांनायनि उनाव सोरनिबा देरहानाया बोरै जायो बे अंखखौसो आं मिथियाखै। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।